खुलुमबाय लोगोफोर एक्चुअली भिडिअआ एसे गुसुं जागोन जाय हक आं सदैनो गुसुङैब्लाबो बे भिडिअखौ हगारनो सानदों बा खेंफोरथिखौबो होनो लुबैदों दाखालि जिहेतु एनिथिं एमजेनि भिडिअ चेनेलाव नोंथांमोना नुदों आं बे अबस्थायाव दङमोन गाज्रि अबस्था आं नोंथांमोना बुंनांगौ आं बुंफिनलायनांगौ दरखार गैया तो सरि आं गासिनावबो रायजो राजानाव क्षमा बिदों जिहेतु आं भुल मावदों गोरोन्थि मावदों आं क्षमा बिनांगोन रायजो राजानि अननायाव आं बे अबस्था मोनफैदों थेवबो आं गासैबो रायजो राजानाव आं क्षमा खनसे बिफिनबावदों तो दिनैहाय सोरबाया जुदि बे चेनेल बे भिडिअखौ नायनो लुबैदोंबा नायबानो जाबाय आरो नायनो गोसो गैयाब्ला बिल्कुल दानाय मानो होननानै बुङोब्ला दिनै नैबे पलिटिक्सनि बाथ्रा नङा जों एनिथिं एमजेनि माखासे बाथ्रासो ओंखारलायगोन तो बाथ्राया नैबेनोल' दाखालि जिहेतु एनिथिं एमजिआ मोनसे भाइरेल होननानै बुंदोंमोन आरोबाव हमजाबावबाय सेंग्रा सिख्ला ना एक्टर एक्ट्रेसनि बाथ्राखौ बुंदों तो बे बावहाय बियो बुंदों अन द स्पट किन्तु अन द स्पट बियो नङा बियो बे जाथायाव आंबो दङ बोरैबा आंबो मोनहैसनहैदों आरोखि बावहाय सेंग्राफोर लिंहरनायलाय आं थांदों आंलाय सानदों मा मुंखौ मख'जोब्बाय थादों बिसोर उमुक बेफोरबायदि आं किन्तु नाम मख'दोंब्लाबो आं बे गोसोआव गैया मानसिखौ नुब्ला सिनायगोन बिदि होननानै बुङा थांनानै नुहैबाय आंनि फेमिलि गासैबो बिसोरखौ सापर्ट खालामो किन्तु जों जेब्ला गेट खेंनानै हाबहैयो सिथ्ला गाहैयो अब्लानि समाव बे हौवासाया ना बै एक्टरा बै हौवासाया ग्रोबनो जुथा गाननायखौ लोगो मोनदों बावहाय सोंनाय जादों जे नों मानो फैदों जे नोंहा बावहाय मा खामानि दं बियो बुंदों मोनसे लेन्स लांनो फैदोंमोन लेन्स लांनो फैदोंमोन होनना बुंबाय ठीक आसे सोंबाय रायलायबाय ओमफ्राय सोंनानै बेसारा बिबो थांदों मोनसे अफिसाव थांबाय नोंल' थांबा जानाय नङा बे सासेयाबो थांनांगोन आइजोआबो थांनांगोन ओमफ्राय आइजोआ थ्रि क्वार्टार पेन्ट गाननानै दङ दे ओमफ्राय गोलोम बोथोर ना आं बावहाय आं जेबो सिरियास सानाखै बेखौ बिनि उनाव बे आइजोखौ बुंदों जे नोङो ड्रेसखौ चेन्ज खालामनानै नैबे मोनसे अफिसाव फै थांबाय बेसोरा थांनानै ओमफ्राय बिजों लोगोसे बेबो बुंदों आंबो बुंखादों बे अफिसाव हाबहैनाय लगे लगे रावबो भिडिअ दा खालाम अननानै खारन भबिष्यत दं बिसोरो बे बाथ्राखौ आं बुंदों बिनि उनाव एमजेआ खालामदों ना मादों आं बेखौ मिथिरोङा बिनियावहाय आङो ससे महायबा नुदों बेफोरबायदि खालामनो नाङामोन आरोखि जिखुनु जायगायावनो जिखुनु समावनो माखौबा भिडिअ लानाया आंनि थाखाय उचित नङा मोजां नङा आं बेखिनि बाथ्राखौ बुंगोन सोरनिबा थाखाय मोजां जानो हागौ किन्तु आंनि थाखाय बियो गनायजाथाव नङा तो दिनैहाय बे जाथाया दिनैहाय जों अफिसाव सावरायखांनानै बै सेंग्रा सिख्ला एक्टर एक्ट्रेस बिसोरखौ मोजाङै रायलायनानै गथाय हरदों बे गेट बारखांनानै मा जाथाय जानाय ना बेखौबो आं बुंनो थांला बेखौ बावहाय आं बुंगोन खुननै खुनथाम बै सुबुङा मोनदों दे थेवबो आं बेखौ गोबाथुमनानै लाना थांनानै गासैबो खामानिया बुनानै समाधान जाया बेखिनि बाथ्राखौ आं बुंदों नाथाय बियो माबा मोनसे केस होयोमोनबा मार्डार केसा माने हाफ मार्डार ना मार्डार केसावसो गोग्लैहैयो बेफोरबायदि बिनि उनाव थांजासिम बै सुबुंखौ जोङो जे नोङो बावहाय दाथा गोबां मानसिफोर जमा जाबाय गामिनि रायजोफोर जमा जादों बा जमायाथ' बेफोरबायदि बुरजा जायाखै बिदिनो 20-30 जनसो 20-25 जनसो मानसिफोर दङमोन नोंसोर थांदो होनजासिम गारियाव दैखोनानै बेखौ आं बा जों बावहाय जायफ्रा दङमोन जों जयैनो बेखौ बै सुबुंखौ मोजाङै थोनहरदों बिनि उनाव आं सानदों मा एनिथिं एमजे फंबाया आंजों गोबां समावनो जों ओंखारफायो नाथाय बिखौ मानो बिदि दामखो आं बेखौ आसरित मोनदों आं बुंखादोंमोन जे बेखौ फार्स्टआव अफिसाव जिरायब्लानो जे बुंदोंमोन नोंथाङा रावबो भिडिअ दा खालाम होननानै बियो स्रोदै भिडिअ खालामखुमादों बा रेकर्ड खालामखुमाना लादों बेखौ हगारदों ना मादों आरो बियो बुंदोंमोन अन दा स्पट बेखौ बुंनो नाङामोन अन दा स्पट जों गैया अन दा स्पट जों हमहैनो हायाखै अन दा स्पट जों रावबो मोनहैयाखै रावबो आइ प्रुफ होनो हाया बिसोरखौ जों अन दा स्पट बा मोनसे रुम मोनसेयावनो दङ होनना हमना मोनदों होननानै रावबो जों बुंनो हाया बे बाथ्राया उनावहाय बियो लेन्स लाखांनानै आराम फैनो नागिरदोंमोन बावहायनो ग्रोब जोंखौ लोगो मोनहैया बेफोरबायदि जाय हक बाथ्राया बेखिनिसिमल'नो आं बुंगोन दिनैहाय जों इउटिउब होनना बुङो भाइरेल होननानै बुङोबा गोबां समावनो भाइरेल बा गोबां समावनो
खोथा ओंखारलायो ना तो दिनैहाय एनिथिं एमजे फंबायाबो आंखौ दिनैहाय माखासे हालतखौ नुनानै बिथाङा जे दामबाय आं बिथांखौ सेलुट होगोन फंबाय आं दिनैहाय नोंखौ बेफोरबायदि सानाखैमोन आं नोंखौ एथराब लोगो बायदि मानियोमोन ना जाय हक लोगोआ जे लोगोखौ बुथारो बा लोगोआ जे लोगोखौ बहाबा माबा मोनसे खालामनानै होयो आं बेखौ मालाबाबो सानाखैमोन जाय हक दे बिथाङा होदोंब्लाथ' होदोंआनोसै आं जेबो बुंला आंहा बुंनांगौ जेबो गैला थेवबो बिदाया फंबायखौ अननांगौखौ अनगोन गोसोजों अनगोन आरोखि ना आं बेखौ फंबाय बायदि मानियो फंबाया जे बिदाखौ बेबायदि खालामगोन इन्टारेस्टिं ना जाय हक आं बिनि कमेन्टखौ बा बिनि साबस्क्राइबार बोनो बा माबा मोनसे बोनो थाखाय नङा दै बेफोरबायदि बे बुलिजे बेफोरबायदि नङा आं बेफोरबायदि होनाखै एनिथिं एमजेखौ क्षमा बियो फंबाय आं नोंनाव क्षमा बियो नोंथाङा जाखिनि भिडिअ हगारबाय सेलुट होनांगोन मानिनांगोन नोंबो सासे मोजां इउटिउबार आं बेखौ मानिबाय आरोखि दिनैनि दिनाव तो रायजोफोर गोबां गोलाव जाबाय भिडिअखौ इन्टारेस्ट मोनदोंबा शेयार खालामनानै हो नङा होमबा दिनै फार्स्ट टाइम बेखौ बुंबाय आरोखि भिडिअखौ बारा गोलाव जाबाय आं दोनथ'बाय जय बर' हारिनि